ये देखो गाइस, कितना अच्छा है, सुंदर है ये। इसका रोटन भी नहीं है, मैं इसको खा रहा हूँ। वाह, इतना टेस्टी है। Là, udah. Udah. Hah? Ah. Đây là phở, very tasty mango. ये देखो गाइस, कितना अच्छा है, सुंदर है ये। इसका रोटन भी नहीं है, मैं इसको खा रहा हूँ। वाह, इतना टेस्टी है। Ngon thật sự à? Bỏ ra người một lagi sana yang listim nang lebih nih. Besok beda lagi per mal roh aja. Yes ya tuh lah saya. Besok beda lagi per mudah tahu. Sih kak. Harus bahaya lagi berapi lah bahaya. Mulai pada tahu, akak ke naik. Bakut. Mau nggak beda. Mereka bisa karena guys man. Ayo. मेरा टेस्टी इफोरसो थाइजौ लोगोफोर इफोरसो थाइजौआ इफोरसो थाइनैमोन जाबाय इफोरसो थाइजौ दा बाय बाय लोगोफोर आं थाइजौ जानायखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो लोगोफोर ओरैबादि गोथाव मोनना बरिया जाखाबाय बाय बाय